Amthisuwa फोरबोनि थाइजौ खान्थाल आनारस थाइबें आम थालिर बुट मगु न' जानाय न' थफ्लासे बनाय जागोन नालाय ओंखायनो बुरजा आरो आमथिसुवा फोरबोनि मा दङ बुंलाय दिनै आमथिसुवा फोरबोनि थाइजौ खान्थाल आरो आंगुर नारेंखल आनारस फिथाइ सामथाइ मेरला न' काकथाल बुरा गुन्द आइसे दे আচল বস্তু ইফালেহে আছে বঢ়িয়া ইমান ধুনীয়া ফ্লেভাৰটো বা ইমান সৰু সৰু ন সৰু সৰুটো মিঠা বহুত কাৰ হয় হা দোকানত जाबाय आमथिसुवा फोरबोनि स्पेशल आरो खान्थाला न स्पेशल आरो बेनो बाखि फिथाइ सामथाइयासो 12 मास मोनो खान्थालखौथ' 12 मास मोना न मोना दे गरमबाय था Amthisuwa फोरबोआ मादि बारखो मोजाङानो नै गासिबो सासे थेन्थावलायबाय नै थादेनानै खाम खुइदों थेन्थावलायबाय